बिदिब्ला फाइनाली दुलाराय बर' फरायसा आफादखौ नागारबाय दिपेन बर' बिथाङा आफादगिरि बिबाननिफ्रायबो ओंखारबाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुखौ बिथाङा नागारबाय आरो बेयो जोंनि बर' माहारिनि थाखाय बा जोंनि एबसुनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय सासे गेदेमा दैदेनगिरिनि खहा होननानै आं बुंगोन मानोना बिथाङा जाबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे जोबोर मोनसे पलिटिकेल क्राइसिसनि समाव बर'फोरनि गेजेराव जि मोनसे राजखान्थियारि जि सानस्रि जोनोम जादों बर' मानसिफोरनि गोरबोआव जि राजखान्थियारि सानस्रि आरो दैदेनगिरि नेताफोरखौ नायनो बानाय मुगैनाय जि मोनसे थासारि सोमजिदों बर'फोरनि गेजेराव बै समाव बिथाङा जाबायदि एबसुखौ दैदेनदों खारन बे समाव ओरैबायदि पलिटिकेलाइज जाजोबलांदों गासै बिथिङानो मानसिफोरा माने नेता होनबानो गाज्रि नोजोरजों नायखायो जे गावनि हारिखौ जि बै नेताफोरासो बेसिम लानानै फैदों बैखौनो बावगारजोबलांबाय बै समावबो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनदों आरो बर' हारिनि थाखाय खामानि मावदों आरो फाइनाली बिथाङा जानो हागौ निश्चय बिथाङा पलिटिक्सआव थांसिगोन बिनिखायनो बिथाङा हरखाब अबथिरा दिनै रिजाइन होबाय निश्चय विधान सभा इलेक्सनाव बिथाङा बबेबा मोनसे पार्टीजों जानो हागौ इउपिपिएल जों जानो हागौ इउपिपिएल नि जानानै बिथाङा निश्चय केन्डिडेट जागोन खोमा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बबेबा मोनसे समस्तिनिफ्राय निश्चय बिनिखायनो बिथाङा नागारबाय खोमा नोंथांमोना सानदों बयबोथ' कमेन्ट्सआव लिरखागोन बिथाङा इउपिपिएल आव जइन जाखागोन बिथाङा एमएलए केन्डिडेट हिसाबै गसंथिगोन बेबायदि बुंखागोन नाथाय आंनियाव बेनि जेबो इनफरमेसन गैया बेनिखायनो आङो बेबायदि मोनसे किन्तु परन्तु जों बुंनो बाथ्राखौ स' जियानो जाया माने बिथाङा निश्चय पलिटिक्सआव थाङाबा बबेयाव थांगोन बिथां बादि सुबुङा ना बहाबा साख्रि मावबावगोन ना बहाबा मायबा मावबावगोन बिथाङाथ' जेबो गोदानै मा मावबावगोन बिथां बादि मानसिया पलिटिक्सआव थाङाबा सोर थांनो नों आं साधारन मानसिया पलिटिक्सआव थांनानै जेबो मुलाम्फा गैया स' बेबायदि मानसियानो पलिटिक्सआव थांनांगौ आंनिबा नोंथांमोना मा सानो आं मिथिया गोबाङानो गोबां गाज्रि बिबुंथि होगोन नाथाय गाज्रि बिबुंथि होबाबो होआबाबो बिसोर बादि सुबुङानो पलिटिक्सआव थांखानाया मोजांसिन होननानै आं बुंगोन स' जियानो जाया मानो बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्लेग हस्टिं खालामनायखौ आं नुदों आरो बिथांखौ गाबनाय नुदों जोबोर इमसनेल जानाय नुदों बोराइ बाथौनियाव बिथांखौ आर'ज गाबनाय नुदों आरो बेबादिनो बिथाङा बिदाय लानायखौ गावनि बिदाय लानाय जि बुब्लि थासारिखौ समखौ जोबोर मोनसे इमसनेलि माने बाबेन होबाय बेयो जोंनि हारिनि थाखाय खहा गोनाङानो गोबां मानसियानो साननो हागौ बेवहाय जोंनि जेबो खहा जायाखै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बर्तमाननि जि थासारि बे थासारिया जोबोर गाज्रि अबस्थायाव दं होननानै आं बुंगोन आरो बे गाज्रि अबस्था जानायखौबो गोबां मानसियानो सोरबा सोरबा दैदेनगिरिफोरखौ दाय होयो नाथाय आं नोंथांमोननो रियेल बाथ्रा बुंनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ गाज्रि नोजोरजों नायनायाबो जों बर' मानसियानो दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो साफा सानै गाज्रियाथ' ओंखारदों नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे आफादा जोबोर गाज्रि माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ एबसुखौ ओरैबायदि नायनो बानाय मानसि उजिबायना बर'फोरनि गेजेराव गावनि आथिङाव रुवाजों दानना लागासिनो दं थांनाय जिमानखिनि सम मोनबाय आरो 5 बोसोर बारलांबाय आरो नेक्स्ट आरो 10 बोसोरनि उनाव जोंनो माबायदि आफादनि गोनांथि जागोन नोंथाङा बैफोरखौ दा बुजिनाय नङा समा जेब्ला बारलांगोन समा बयनिख्रुइबो बोलोगोरा जाय समाव जों दिनै जोंनि आफादफोरखौ जों नायनो बादों मुगैदों दुलाराय बर' फरायसा आफादखौथ' बाद दोनबाय साहित्य सभायावबो पलिटिक्सआ एन्ट्रि जाबाय गोदोनि समावबो पलिटिक्सआ एसे रिलेटेडमोन नाथाय ओरैबायदि अपेनलि एन्ट्रि जाबाय मा जों ओरैबायदि साननांसिगोन बर'फोरनो आफादनि जेबो गोनांथि गैला पलिटिकेल पार्टियानो सबसे जोंनि थाखाय इम्परटेन्टसिन पलिटिकेल पार्टियानो बर' जातिखौ बासायजोबगोन बेबायदि माने थिंकिंआ जोंनि मानसिफोरनि खर'आव जिनिरा भाइरासआ हाबबाय बेखौ जों नुदों स' नेक्स्ट 10 बोसोराव जोंनो माबादि गोनांथि जागोन बेनि आइडियाखौ नोंथांमोना ओरैबायदि होनो हायोनाय नोंथांमोना थांनाय कई बोसोर मानो नुबाय बर'नि जि पलिटिक्स बे टटेलि बर' हारिखौ फोजोबस्रांनाय पलिटिक्स मोनसेबो प्लास पइन्ट नुवाखै पलिटिक्सआव सबावबो दुर्नीति जेरावबो दुर्नीति थांनाय माने माखासे बोसोराव जों दुर्नीतिनि बारै जेबो नुवाखै बबेबा मोनसे बिथिंजों जे जोंनि पलिटिक्सआ माबा मोनसे मावफुंजोबनो हादों जाय बेखौ जों नुवाखैनोखा दैट मिन्स पलिटिक्सआ जोंनि थाखाय दुर्नीतिखौनो बांसिन लानानै फैनायखौ आं नुदों आरो स' जियानो जाया मानो पलिटिक्सखौ अब्लाबो नांगोन राजखान्थिखौ अब्लाबो नांगोन राजखान्थिखौ जों दाबो फोसाबनो हायाखै बर'नि राजनितिया दाबो बर'नि थाखाय नङानोखा बेबायदि नाङो आरो नुनानै स' बिनिखायनो जोंनि राजखान्थिखौ फोसाबनायनिबो सम जाबाय आरो नेक्स्ट 10 बोसोराव जों जुदि बेखौ फोसाबनो हाया अब्ला जों डेस्ट्रय जाबाय होननानै हमनानै लाखा जाबायदि जोंखौ माने
सोर फिदिंबाय थादोंना नोंथांमोनाथ' नुदों जानांगौ माबायदि फिदिंबाय थादों गिबियाव बिपिएफआ कंग्रेसजों सरकार दादोंमोन गल गल बिनि उनाव बिजेपि फैलायबाय बिजेपिजों सरकार जालायबाय बिनि इउपिपिएल फैबाय इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्सआव जालायबाय बिनि उनाव फिन माने बिजेपि हाथाव नाम लानानै इलेक्सनखौ देरहाबाय दा बिपिएफआ एलायन्स जालायबाय स' ओरैबायदि माने फिलिं जादों आरो नोंथांमोना नुगोन बर'नि जेसेबां गोरोबथा दङ बै गोरोबथाफोरनि मोनफ्रोमबो दफाया माब्लाबो मोजाङै मावफुंजायाखैनोखा आरो नोंथांमोना मोनसे डिमेरिट्सखौ हमदांनो हादों ना हायाखै मिथिया जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि माने बारौ बिरफुंनाय थिकादारनि जोनोम जादों ना ओरैबायदि रांखान्थिनि दुर्नितिग्रस्त मानसिनि जोनोम जादों माने बेनि समान दुखुनांथाव गैया एसेबां दुर्नितिग्रस्त मानसि जोंनि गेजेराव गैयामोन जेब्ला पलिटिक्सआ फैबाय बिनि उनाव सब सोमजिबाय माने थिकादार माने राजा बर'फोरनि गेजेराव दा जाय थिकादार दं माने बुंनांला आरोना बेबायदि आरो बेबायदि गोबां मानसि दं जाय पलिटिक्सजों लोब्बा दङ माने बियो दन बे कुचबि कर सकते है बियो सोरखौबा दमनाय गावथारनाय सब जानाय बर' बैफोरो मोनसे समाव बुंनो थांबा गैयामोन नोंगौ हाथियार लानानै बिग्रायदोंमोन बे आलादा बाथ्रामोन नाथाय जोबोद दुखुनांथाव बेफोरो बर'नि गेजेराव जोनोम जादों गोदान ओरैबायदि जेंना जोनोम जादोंना जायफोरा मोनसे समाव बिहारावसो दङमोन स' जियानो जाया माने बेबादि गिलु बालु थासारियावबो दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनलांबाय बे जोबोर गोग्गाथाव बिथिंमोन दा बिथाङा पलिटिक्सआव थांबाय नालाय बिथांखौ जाय जि बुङो बुंनो हासिगोन गोबानो बुंखासिगोन माबायदि बिनि भटखौ दाननो हागोन माबायदि बिखौ फेजेननो हागोन बेफोर सोलिसिगोन बे जोंनि बिसय नंलिया बिथाङा पलिटिक्सआव जुदि थाङोबा बिथाङा मोनसे गुबुन लैथोआव हाबहैनाय जाबाय आरो बेवहाय जों साधारन मानसिया मा बुंबावगोन दा ना ओरैनो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायावनो ओरैबायदि ब्लेम गेम खालामदों बिथांनि सायाव ओरैबायदि गाज्रि मुं सुदों बिथांखौ बुंनानै फोजोबनो हाया नोंथांमोना जि बुङा मानो आंनि बे भिडिअनि कमेन्ट्सआव नोंथांमोना जि पलिटिकेल डायलग होआ मानो आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन नोंथाङा जुदि थारैनो बर'बा नेक्स्ट 10 बोसोराव बर' हारिया माबायदि डेस्ट्रय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोजोबस्रांनो नागिरनाय माखासे बर' मानसिनि दा टारगेट जानानै दङ नेक्स्ट 10 बोसोराव माबायदि एबसुखौ फोजोबस्रांनो हागोन बेनो माखासे मानसिनि प्लेनिं आंनि नोजोराव दे आरो एबसुआ जि सानखालि जोबगोन बै इउपिपिएलनो बै बिपिएफनो खनसे माने बिखौ माने मिसाइलदो गावनानै उरायगोन नोंथाङा बे बाथ्राखौ गोसोआव लाखियो जेब्लासिम जोंनियाव आफाद गैयाना अब्लासिम जोंनि पलिटिकेल पार्टिया जेबो मिनिं गैया जोंनि मानसिफ्रा नो डाउट बुजियाखै बांद्राय बुजियाखै दाबो जोंनिया गावनि पार्सनेल माने प्रब्लेमखौनो लानानै एकदम माने इनक्लुसिभ लेभेलाव थिंकिंआ थाङा आरो इन्टिग्रेटेड लेभेलाव थाङा आरो माने गावनि समस्यानो जातिनि समस्या बेबायदि टाइपआव थाङा आरो जोंनि मानसिफ्रा गोसोआव लाखि नोंथांमोना जोंनि मानसिफोरनि साननाया दाबो गावनि पार्सनेल समस्यानो जाबाय जातिनि समस्या बै लेभेलाव साननायावनो दं जोंनिया दाबो स' जियानो जाया मानो दिपेन बर' बिथाङा बेबायदि थिंकिंनि दा एकदम मोनसे गाज्रि बर' हारिनि थाखाय सबसे माने जौगानायनि सममोन नाथाय सबसे जौगानायनि समाव जोंनियाव ओरैबायदि मोनसे भाइरास हाबदों माने बै जौगानायखौ कमप्लिटलि हमथानानै दोनबाय पज जानानै थाबाय आरो बे पस्टखौ फिन प्ले खालामफिननाया एसेबां इजि नङा आरो बेबायदि समाव दिपेन बर'आ दिनै एबसुखौ नागारनानै थांबाय स' नोंथाङा सानदों आं मा बुंदों दिनै नाथाय रियेल बाथ्राया बेनो दुखु नाङो जोंथ' मिडिल क्लास सुबुं बेनिखायनो जों माखासे बाथ्राखौ मिथिगौबो नाथाय मिथिबाबो जोंनि बाथ्राया बांद्राय रज'आ मानो रज'आ बेखौबो आं बुंनो नाय जों बायदि स्टेजनि मानसिफोरनि माने जों बायदि मिडिल क्लासनि मानसिफोरनि बाथ्राया जोंनि इण्डियाआव बा बिटिसिआनो जा आसामानो जा मानो पलिटिक्सआव रज'आ नोंथांमोना खिन्थानि रियेल बाथ्राखौ जोंनि इण्डियाआव मोननैल' टाइपनि पलिटिक्सआ सोलिनानै दं बर्तमानाव आरो जोंनि आसामानो जा बिटिआरआनो जा बेवहायबो बेनो मानो होनोबा जोंनि इण्डियानि पलिटिक्सआ आरबपति कररपतिनि थाखाय आरो बिपिएलफोरनि थाखाय मिडिल क्लासनि थाखाय नङा बेनिखायनो जोंनि इण्डियाआव कुनु एजेन्डाखौ कुनु स्किमखौ बै मिडिल क्लास सुबुंफोरनि टारगेट खालामनानै जेबो बानाया दा एसे एला बानायदोंबो जानो हागौ सानदों बानायनो सानो नाथाय अब्लाबो जोबोर बाङायल' आरो मोनफा मोननै गैया नङा दङ नाथाय जोबोर बाङायल' मेनलि मा जायफोरा जोबोर दुरबल श्रेणी आरो जायफोरा जोबोर आरबपति कररपति जायफोरा दङ बिसोरनि थाखाय बानायो बेनिखायनो जेसेबां बुंबाबो जेबो खामानियाव फैया आरो नोंथांमोना बेखौ नुगोन दानिफ्राय बहुत बोसोर सिगां डिभाइड एन्ड रुल आरो घुस होनानै मानसिफोरखौ बायनाय बियो बहुत बोसोरनो सोलिदोंमोन नाथाय बै बुस्थुआ जोंनि दा एन्ट्रि जानानै दङ आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव बियो एकदम मैखोमै सोलिनानै दङ आरो
जायखौनो दुर्नीति स दुर्नीतिनि बाथ्राखौ गोबानो माने इउपिपिएलआ जोबोद दुर्नीतिमोन बिपिएफआ दुर्नीति नङामोन कंग्रेसआ दुर्नीतिमोन बिजेपिआ दुर्नीति नङामोन सोरबा एजेपिआ दुर्नीति नङामोन सोरबा दुर्नीतिमोन बिदि बुंनो सोलायोन आरो नाथाय बे बाथ्राया रियेल नङा दुर्नीतियाथ' सबनियावबो दं एकदम दुर्नीतिया सबनियावबो दङ दा जाय सरकार दङ बिसोरनोबो जबरदस्त दुर्नीति सोलिबाय थादों आरो बे दुर्नीतियाव बलि जानांदों बर' जातिया बे एमएलए इलेक्शनाव नोंथांमोना नुगोन माने जोंनि बर' हारिया माबायदि लस जागोन बेवहाय नोंथांमोना गम मोनगोन आरो बे इलेक्शनखौ जुदि जोंनि मानसिफोरा मोजां थिंकिं लेभेलाव थांनानै होआबा अब्ला जोंहा खहा दं आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन जेसेबां जियानो जाया मानो बिटिसिआव गासै 15टा समष्टि दं नङा होमबा विधानसभा समष्टि दङ बै 15टा समष्टिनि मेक्सिमामावनो 70-80% जोंनि मानसिखौ लानानै फैनाया दरकार होननानै आं बुंगोन बे खामानिखौ मावनांगोन इउपिपिएल बिपिएफआ मानोना बर्तमानाव मानसिफोरनि गोसोआव भाइरास हाबना दङ जे माबायदि भाइरास हाबना दङ माने पार्टी भाइरास हाबना दङ नाथाय जाति नामनि जि भाइरास बेबो दरकार पार्टीया जियानो जाया मानो जोंनि हारिनि मानसिखौ जुदि बेवहाय केन्डिडेट खालामनो हायोबा लाब जागोन आरो बुङाखै गुबुन जातिया गाज्रि बिदि बुङाखै नाथाय मेक्सिमामखौथ' बोलो नांगोन ना कमसे कम 15टानि मादाव जुदि 10टानि बाराखौनो जुदि लाखिनो हायोबा पार्टीया जियानो जाया मानो सबसे साननो गोनां बे आं माने फिउचारखौसो सानना बुंदों आरो बाथ्राखौ जोंनियाव फिउचाराव मोनसे जेंना फैगासिनो दङ बे जेंनाया जोबोर गिलु-बालु लासै लासै मोनसे न' मोनसे स्टेप जोंखौ मा गाख्लायलांबाय थादों आरो जोंनिया हमदांना मोनाखै जायफोर मिशनखौ जों दा लानांगोन बै मिशनफोरा गासैबो हल्ट बे पावार थानायावनो जुदि जोंनि सोलोंथाइ लेभेला जुदि जोबोर दावगानाय लेभेलाव थांनायमोनबा नाथाय नुनो मोनदों सोलोंथायाबो हल्टसो जाबाय गासैबो माने पज जानानै दङ स सोलोंथाया सबसे इम्पर्टेन्ट हाथियार सबसे भयंकर गिलु-बालु पावरफुल हाथियार सोलोंथाया नाथाय बे सोलोंथाया जोंनिया लासै लासै हल्टसो जालांगासिनो थादों उल्टा ग्राफा डाउनसो जागासिनो थादों बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय ससेयानो जाया मानो दिपेन बर' बिथाङा दिनै सासे जोबोर गेदेर दैदेनगिरिमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां बुंगोन जेबो मोजां मानसि नङा गाज्रि मानसि बेबायदि बुंगोन नाथाय बुंनाया बुंबाय थागोन बुंनायाथ' बुंखागोन नाथाय बुंग्रायाथ' माइगाब गरसेनिबो नङा होमबा थेंक इउ दिनैनिफ्राय आरो एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनायनि थाखाय आंनियाव बे खाबुआ थानाय नंलिया नाथाय फैबाय थानाय समाव एबसुखौ जाय बिथांमोना लिडारशिप होगोन आफादगिरि गाहाय नेहाथारि मिरुआव जा जिल्लायाव जा दखराव जा इउनिटआव जा एबसुनि गोथार फिरफिलाखौ जेब्लायबो गोजौआव आबुङै उदाङै बिरहोनानै हारि दानायनि हाबाखौ आवगायलांगोन बेखिनि खोथाखौनो फोरमायनानै दिनैनि बे मोनसे जारिमिनारि खोन्दो आंनि थाखाय आबेगिक मोनसे सेन्टिमेन्टेल एबसुनाय परियालखौ नागारनाया आंनि थाखाय गोरलै डिसिसन नङा खिन्थु जेब्लायबो गोब्राब थासारियाव गोब्राब थांखिखौनो लानो आवगायनांगोन बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै साफ्रोमनिसिमबो फिन खेबसेबाव खुलुमनाय बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि ABSU long live ABSU long live ABSU long live So long live!